guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय again आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे हल भिडिअ एफोर्डेबल प्राइसआवनो मोननाय माखासे टप्सफोरनि हल भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोना मिथियोना दासान्दै मोनसे एपआ इन्डियायावहाय गोबां फेभरेट जानानै दङ बेनो जाहैबाय मिश' एप जेरावहाय हिन्जावसानि जा हौवासानि जा बा गथ' उन्दैफोरनियानो जा गाननाय जोमनाय बा किचेनाव नांगौ जानाय मुवा जिरादफोर बा इलेक्ट्रनिक्सनि माखासे बुस्थुफोर बा heels, bags, गोबां productsफोर नोंथांमोना बे एपआवहाय मोननो हागोन गोबां एफोर्डेबल प्राइसआवनो आरो लोगोसे बेयावहाय 1 crore बांसिन इउजार्सफोर दङ आरो लोगोसे 50 lakhsनिख्रुइबो बांसिन productsफोर नोंथांमोना बेयावहाय मोननो हागोन आरो मोनसे मोजांसिन खोथाया जाहैबाय न'आवहा जनानैनो नोंथांमोना बे एपनि थ्रुयै रां खामायनो हागोन माबोरै होननानै बुङोब्ला बे मिश' एपखौहाय शेयार खालामनानै जेरैहाय माखासे ससियेल प्लेटफर्मफोरावहाय फेसबुक WhatsApp, Instagramफोरावहाय नोंथांमोना शेयार खालामनानै नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो जा नोंथांमोना रेभिनिउ मोनगोन बेखौहाय इजिलि उइथड्र खालामना लानो हागोन गावनि बेंक एकाउन्टआवहाय स' आं डिसक्रिप्शनावहाय लिंकखौ होनानै दोनबाय आंनि डिसक्रिप्शनाव होनाय लिंकनिफ्राय जुदि नोंथांमोना डाउनलड खालामनानै लायो 100 रुपिस अफ मोनगोन आरो बेजों लोगोसे 30% अफ मोनगोन स' माखौथो नेनानै दङ जल्दि थांनानै डाउनलड खालामदो आंनि डिसक्रिप्शनावहाय लिंकआ होनानै दङ स' नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि बे एफोर्डेबल प्राइसआवनो मोननाय टप्सनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गासैबो पार्सेलखौनो आङो एक्सट्रा जितु कार्टनफोर थायोना बेफोरखौ सब बोखारजोबनानै लाखाबाय मानो होनोबा गोबाव जागोन नालाय फार्स्टआवनो नैबे पिच कालारनि हाफ पाफ टप बियो हाफ स्लिप्सआवहाय पाफ डिजाइना नै बेबायदि आरो मोजां आरो मा होनो दाथ' सामारावहाय बियो बिराद कम्फर्टेबल जागोन आरो ना गाननो थाखाय आरो बाराद्राय रोजाद्रायबो नङा बाराद्राय गोबाद्रायबो नङा आराम कालाराबो मार मोजां आरो ना स' बेखौहाय आङो एल साइजनि बिहरदोंमोन आरो बे टपनि प्राइसआ बेसेबां मिथिबाय ना 281 रुपिस बेयो जाहैबाय क्रप टप स' बेयो जाहैबाय लं स्लिभ्स ओमफ्राय प्रिन्टेड आरो ना गासैबो ओमफ्राय फ्रन्ट साइडआवहाय नैबेबायदि भि शेपनि दङ आरो ओमफ्राय कलार दङ नैबेबायदि ओमफ्राय बेयावहाय सेन दङ नै क्रप टप कालार आरो साइज नोंथांमोना चुज खालामना लानो हागोन डिफरेन्ट कालार्स दङ आरो नैबेयावहाय बाट आं बे कालारखौनो मोजां मोननायखाय बेखौनो बिहरबाय बे इमान समायना टपनि प्राइसआ जाहैबाय 343 रुपिस आरो नेक्स्टआवहाय नैबेबायदि फट'आवहाय होनाय दंखायो क्रप टप आरो ना नै बेबायदि बेवहायबो कालार्सनि अपसन दङ गोबां गुबुन गुबुन कालार्सफोर दङ आरो साइजआबो एभेलेबल दंमोन आरो स' आं बेखौनो बिहरदोंमोन आं चुज खालामनाया जाहैबाय नै पिच कालार व्हाइट एन्ड ब्लेक आरो बे क्रप टपनि प्राइसआ जाहैबाय 227 रुपिस
आरो नेक्स्टआवहाय आङो टाइप व्हाइट कालारनि क्रप टप बिहरदोंमोन आरोना बेखौबो आङो एल साइजनि बिहरदों नै क्रप टप कालारा बिराद क्लीन आरोना व्हाइट बाबो बिराद क्लीन ओमफ्राय जितु टाइप खालामनो थाखाय फिटा होदों बे रिबननि आरोना नै एसे गिदिर साफनांगौमोन आं गिदिर जागोन खोमा सानदोंमोन आरोना फट'आवहाय नुनानै स' बेनि प्राइसआ जाहैबाय 400 आरो नैबे कालारखौ गाननो लुगैनानै थैनोसैमोन आं मिथिबायना बे कालारखौ आं बिराद दिननिफ्रायनो गाननो लुगैनानै दंगासिनो दंमोन बेखायनो आङो टपखौनो बिहरबाय आरोना जिहेतु आङो टपनिनो होल भिडिअ शेयार खालामगोन नालाय बेखायनो आं बे कालारखौबो बे कालारनिबो मोनसे टप बिहरबाय आरो आङो एल साइजनि बिहरदों आङो फ्लोरेल प्रिन्टेड आरो ओमफ्राय फुल स्लिभ्स माने आङो सामारबाबो बांसिनानो फुल स्लिभ्स गानो मानो होनना बुङोब्ला बाहेराव ओंखारनाय जायो स' सान्दुं खामनायनिफ्राय एसेबाबो बासिनानै थायो ओमफ्राय गाहायावहाय नै बेफोरबायदि फिटा दङ आरोना गोलाव बेखौहाय खानांगोन स' बे टपनि प्राइसआ जाहैबाय अनलि 211 रुपिस नोंथांमोना बिश्वास खालामगोन ना बे टपखौ आङो 211 रुपिसाव मोनदों होननानै अनलि मिश' एपआव मोनगोन नोंथांमोनाथ' मिथिखायो एकदम एफर्डेबल प्राइसआवनो बिराद मोजां क्वालिटिनि ड्रेसफोर बा गोबां मुवा जिरादफोरखौनो नोंथांमोना बे मिश' एपआवहाय मोननो हागोन आरो नायलांबाय थाबाव नेक्स्टआनो जाहैबाय नै मेरून कालारनि आरोना नै बियो क्रप ब्लाउस आरोना ओमफ्राय बेयावहायबो टाइ खानायनि दङ फिटा बेखौबो एल साइजनि बिहरदों आङो बेवहायबो कालार्सनि अपसन दङ मोननै कालार मोनसे जाहैबाय ब्लेक आरो बे मोनसेया जाहैबाय मेरुनमोन स' आं बेखौहाय अर्डार खालामबाय ओमफ्राय बेनि प्राइसआ 320 रुपिस आरो बेनि नेक्स्टआवहाय दङ मोनसे ट्रेन्डिं टप आरोना नोंथांमोनाथ' आंखौ मिथिखायो आंनि भिडिअ नायोबा जे आं व्हाइट कालारखौ बेसेबां मोजां मोनो बे टपनि प्राइसआ जाहैबाय 337 रुपिस बेखौहाय गुवाहाटीयाव बायोबा बा गुबुन जायगायाव बायोबाबो 600 बा 500 नि खमाव जेरावबो मोननाय नङा आं डाइरेक्ट बुंनो हायो आरोना बाट मिश'आवहाय नोंथांमोना अनलि 337 रुपिसावनो मोनगोन बिराद मोजां फुल स्लिभ्स बिराद क्लीन आरोना व्हाइट बिराद फ्रेश नुगोन आरो गानबा आरो नैबे टपआबो बिराद ट्रेन्डिं जानानै दङ ब्लेक कालारावहाय बिहरदों आरो बेयो मोनथाम कालारनि एभेलेबल दंमोन आरोना बाट आङो ब्लेक कालारनि मोनसेबो बिहराखै नालाय बेखायनो ब्लेक कालारनि मोनसे बिहरबाय बेबो बिदिनो बाट एसे डिजाइना बेलेग आरोना बियो
गाहायावहाय नै बेफोरबायदि दंबावो ओमफ्राय बेबो फुल स्लिभ्स मार मोजांखा आं सानाखैमोन जे इमान खम प्राइसनि बुस्थुफोरा जे क्वालिटिया गाज्रि जागोन नामा सानदोंमोन बाट क्वालिटिया एकदम मोजाङानो आरोना कालाराबो बिराद मोजां So बे ट्रेंडिं टपनि प्राइसखौ नोंथांमोना गेस खालामनो हागोन दा हानाय नङा नोंथांमोना बे ट्रेंडिं टप्सनि प्राइसआ जाहैबाय 314 रुपिस मोनगोन बेयावहाय बिदि जेरावबो मोननाय नङा 500नि खमाव मोननाय नङा बेबायदि टपखौहाय आरोना बिराद मोजां So आशा खालामो नोंथांमोना आंनि बे एफोर्डेबल टप्सनि जितु होल भिडिअ बेखौ नायनानै मोजां मोनबाय आरो लोगोसे जिमानखिनि प्रडाक्ट्सफोर जिमानखिनि टप्सफोरखौ दिन्थिबाय आङो बेखौ सिरियेलि आङो डिस्क्रिप्शनावहाय लिंकखौ होनानै दोनगोन एपनि लिंकखौ आरो लोगोसे बे प्रडाक्टनि पारचेस लिंकखौहाय आङो डिस्क्रिप्शनावहाय होनानै होगोन आरो लोगोसे कोडखौबो होनानै होगोन सो देट नोंथांमोना कन्फ्यूज जाया आरो नोंथांमोना जिकुनु फ्रकखौ आरो नोंथांमोना आं जाखिनि टप्सखौ दिन्थिबाय बेयावहाय जुदि बबेखौबा नोंथांमोना मोजां मोनबाय सो बेखौ अर्डार खालामनोबा नोंथांमोना डाइरेक्ट डिस्क्रिप्शनाव नायदो आरो लोगोसे बेयावहाय आङो कोड नाम्बारखौ होनानै होगोन सो नोंथांमोना मिशो एपआव थांनानै सार्च बटनाव थांनानैहाय बे कोडखौ थुबानो जा फ्रकखौ नागिरदों जा टपखौ नागिरदों बेखौनो मोनगोन सो थैंक यू सो मच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ यू बाय बाय